दखानाव चार्ज होनो फैदों आं नै मबाइला बेटारि गैला उफाय गैया नै जोंना बिदिजोंसो सोलिनाङो ओरै जेनेरेटर सालु जागासिनो दं जेनेरेटरजोंसो मबाइल चार्जिं खालायगासिनो दङ नै बयबो आंबो होफैदोंमोननो हनै आंना मबाइला उफाय गैया 20 थाखानि बायनानै चार्जिं खालामनांगौ जायो सोरबाबा टर्च लाइट होफैदों पावार बेंक बायदों आङो औ दङ मबाइलबो गारि मबाइला बयबो होफैजोबखादों नाजों पुदिना उसुमै बिलाइ गंगार दुन्दिया बिराद मोजां नै गंगार दुन्दिया मैगं गैयिफ्राव अखा हानायफ्राव बेफोरखौनो जानोसै मोदोमफ्रा एलेहुवा जाबाय एसे राखांथोंसै बिदै लोंनानै नाजों बिदै फुदुंनायसै ओंख्रि गैयाहाय अखा हानाया अखा हानायाव मा मोननो नै ना गोरानजों पुदिना गंगार दुन्दिया उसुमै बिदै गगा रुनायनि मुलि मैगंफ्रा दाम गोसा जाबाय ओंखायनो बिदि हाग्रानि माबाफोरखौनो खालाबायनानै नै नाजों बिदै जोमजोम खालामबाय नै ना बोथिया गोरान नै गिदिर गिदिरखा जाबायानो नै पुदिना होबाय गंगार दुन्दिया ओमफ्राय उसुमै बिलाइ जाबाय रावबो जाखाया सानैल' बिफाजों आंजों सामफ्रोमबो अखा दालांबो गैले अखा हानानैनो सिथ्लाफ्रानो गांसो रज'जोबबाय लिमोन गोरा जाजोब्बाय नै बादामालिनो अखाबो हाया सान्दुंबो दुङा नै फ्रि फ्रिनो बिबारफ्रानो नै मोजां जायाखिसै अखाजों गाज्रि जाजोब्बाय बारनो रोङाखिसै नै जेरावबो ओंखारजाया अखा हाबायथाय बिराद खस्थ'खा ओरैबो दै ओरैबो दै गेजेराव थाबाय थानांगौ जायो नै न' सिङावनो एब्रे एब्रे सोरबाफोर फैबायथाय गारलेनानै गोलैखागोनहाय कारेन्ट नै दासो साला जि गोबावखासैमोन कारेन्ट फैया नै सानथाम सानब्रै कारेन्ट फैबाय न' कारेन्ट थांफिनबायहाय खोमसि जाबाय नै गैला